आसाम सरकार आरो बिटिआर खुंथायनि गेजेराव फोरमायनो सानदों जे दिनैहाय जोङो नैबे आदानि सरकारा जे जोंनि पागलैजरा दक्षिणचुकि पागलैजरा पार्ट 1 बासबारि बाजार एरिया लानानै जे थार्मेल प्रोजेक्ट खुलिनो नागिरदों बेयावहाय जों आगोलनिफ्रायनो नांबोबाय थानाय ढौआ दासिमबो जोबाखै। दिनैहाय जोङो सानदोंमोन जोंजों माखासे गेदेमाफ्रा जेनाखि दैदेनगिरिफोर बिथांमोनहा जोंजों एसे सावरायगोन होननानै सानबाय थादों। अब्लासिम दिनै जों नुनो मोनाखै। दा बे नुनो मोननायाव जोंजोंहाय जोंनि आसाम सरकारनि जेसेबांनाखि संगठन दं जोंजों लोगो नांफानाय बिथांमोनहा नै दिनैबो जोंनि आसाम सरकारनि जेनाखि जोंनि दैदेनगिरि बिथांमोन कनभेनर सुब्रत तालुकदार बिथाङाबो जोंजों लोगोसेयै नैबे जोंनि हा सेनो नागिरनाय बा आदानि सरकारा जे जोंनि हाखौ लांनो नागिरदों बेनि सत्तेयाव जोंनो सुबुरुन होफैदों, मोजां सुबुरुनखौ होदों जाहाथे जोंनि हा जोंनो दिनै बिगासे बिगानै हाखौनो जों मोनाखै। दिनैहाय जोंनि हाखौनो सेनानै बा फाननानै दिनैहाय आदानि सरकारनो होनो नागिरदों। बे हायाव बिथाङाबो मोजां सुबुरुन होनायलाय जोंबो दिनै नागारखायाखै। जोंनि हाखौ जों मालाबाबो गारनानै थांनो हाया। बिथांमोनानो जोंखौ बुंबाय थादों जोंनि हाखौ लाफैनोसै होननानै। बे मालाबाबो जानो हाया, जों हगारनोबो हाया। जोंनि रायजोआ समग्र दिनै गोरानिफ्राय गोरासो आवगायबोदों, जोंखौ थुलुंगा होबाय थादों। दा बेखायनो जों बहुद संगठनजों संग्राम खालामबाय, बिथांमोनहा जोंनो मोजां सुबुरुनखौ होदों। दा बे सुबुरुनखौ जों लाबाय थादों। बे लाबाय थानायनि गेजेरजों जाहाथे जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट जेनाखि खुंथाय जाय बिबानगिरिफोर बिथांमोनहा गोसोआव साननांगोन दिनै जों मानि थाखाय अलखदाव गोलैनांदों। बे जाबाय बे अलखदखौ जों साननो हादों। दिनै बिथांमोनहा दिनै सानसुनो हायाखै जे जोंनि गोदोनि जे आन्दलनमोन जों बर' हारिया थांना थाथों, रायजोआ थांना थाथों, जों खौसे गोरोबना थागोन, जों बे हानिखा, जों बे हायावनो थागोन, जोंनि हाया जोंनिखा होननाय जोंनि आवाजखौ दिनै बावलांजोब्बाय। दा बेखायनो जों गोसोखांनो थाखाय नैबे फिन जों बुंबाय थादों जोंनि हाया जोंनाव थानांगौ, जों बे रोखोमै जों रायजोखौ जालांबाय थानो हाथों। जों बेखौनो बिबेसना खालामनो थाखाय गेदेर गोलाव सानसुमैफोरखौ नैबे दिनैनि नैबे जोंनि नैबे रायजो राजानि जेनाखि बिबेसना खालामनाय बेजोंहाय जों फोरमायबाय थादों। दा बे फोरमायनायखौ जोंनिखौ एसेब्लाबो गंग्लायनानै रायजो राजा साननो हनो गोनां सानसुमैफ्रा जाहाथे बिजिरलायनानै जेन संसदन बा सलुसनाव फैथों होननानै बिबेसना खालामो, बेखौनो आं दिनै बुंनानै फोजोबनाय जाबाय। क'क्राझारनि CITआव सोलोंथाइ लानो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार CITआव सोलोंसाफोरनि मुं थिसननायनि थाखाय एन्ट्रेन्स आनजादा खुंजानो थांगासिनो। BTSनि राजथावनि नोगोर क'क्राझाराव थानाय मिरु सोलोंथाइ फसंथान सेन्ट्रेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजिआव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गुबुन गुबुन आयदायाव फरायसाफोरनि मुं थिसननायनि एन्ट्रेन्स एग्जामिनेशननि थाखाय अनलाइन आर'ज गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दं आरो फैगौ 30 मेआव जोबथा जागोन। डिप्ल'मा आन्डार ग्रेजुवेट पस्ट ग्रेजुवेटनि थाखाय एन्ट्रेन्स आनजादा 8 जुनाव खुंजागोन आरो PhDनि थाखाय 15 जुनाव एन्ट्रेन्स आनजादखौ खुंनाय जागोन। CIT क'क्राझाराव नोंथांमोनहा गुबुन गुबुन गोबां आयदाफोर जेरै डिप्ल'मा कर्सआव सिभिल इन्जिनियारिं, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं, फुड प्रसेसिं टेक्न'लजि, कन्ट्रोल एन्ड इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं, एनिमेशन एन्ड माल्टिमिडिया टेक्न'लजि आयदायाव सोलोंथाइ लानो हागोन। बेचलर अफ टेक्न'लजि कर्सआव सिभिल इन्जिनियारिं, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं आयदायाव सोलोंथाइ लानो हागोन। बेचलर अफ डिजाइनिं कर्सआव माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइन आयदायाव सोलोंथाइ लानो हागोन।
मास्टार अफ टेक्न'लजियाव वाटार रिसार्च एन्ड हाइड्रलिक इन्जिनियारिं, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि, ग्रीन एनार्जि टेक्न'लजि आयदानि सोलोंथाइ लानो हागोन। मास्टार अफ डिजाइनिं कर्सआव माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइननि सोलोंथाइ लानो हागोन। लोगोसे सिभिल इन्जिनियारिं, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि, इंस्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं, मेकानिकल इन्जिनियारिं, फिजिक्स, मैथमेटिक्स, केमिस्ट्रि, हिउमेनिटिज एन्ड ससियेल साइन्स आयदायाव PhD डिग्री लानो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? क'क्राझारनि CITआव गोजौ आरो गुन गोनां सोलोंथाइ लानो थाखाय गोजौआव मख'नाय अक्ट'नि गेजेराव अनलाइन आर'ज खालामदो आरो थिखानाय अक्ट'आव एन्ट्रेन्स आनजादाव जिरायदो आरो मुं थिसनदो। बांसिनै रोखायै मिन्थिनो थाखाय नोंथांमोना 9365031406 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।